बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ क'क्राझाराव फिन सिखावनि उदखार। बावैसो सान सिगां क'क्राझाराव सासे बर' आइजोनि दख'ना दखानाव सिखावा हाबनानै 4 लाख रां बेसेननि दख'ना जि जोम खावनानै लांनायनि उनाव बेबाराव क'क्राझारनि गंसे मन्दिराव सिखावा हाबदों। क'क्राझार सहरनि गेजेराव थानाय काली मन्दिराव थांनाय हराव सिखावफोरा गोजौनि भेन्टिलेसनखौ सिफायना मन्दिर सिङाव हाबनानै गोबां लाख रां बेसेननि सना रुफाजों लोगोसे नोगोद रां खावनानै लाङो। सिखावफोरा मन्दिराव हाबनायनि सिगां मन्दिरनि सीसीटीवी केबलखौ डिसकानेक्ट खालामग्रोयो, बिनि उनाव भेन्टिलेसनखौ सिफायनानै मन्दिर सिङाव हाबो। कटन मुलुगसोलोंसालियाव हिंसायारि जाथाय सोमजियो। बे हिंसायारि जाथायाव गोबां फरायसाफोरा जोखोम जायो। बे दाङाबाजिया मुलुगसोलोंसालिनि जेनेरेल इलेक्शनखौ लानानै मोननै हानजानि गेजेराव सोमजियो। कटन मुलुगसोलोंसालि स्टुडेन्टस इउनियन इलेक्शनाव मोननै हानजाया बाहागो लायो। बे दाङाबाजिया महेन्द्रनाथ टेका फुकन हस्टेल आरो SNBC निउ बयज हस्टेलनि फरायसाफोरनि गेजेराव जायो। बे जाथायखौ खौरां मोननानै पुलिसआ जाथायसालियाव सौहैनानै जाथायखौ थाबथानो नाजायो, नाथाय पुलिसनि सायावसो उल्था फरायसाफोरा अन्थाइ खुबैयो, जायनि थाखाय पुलिसआ लावथि सिबनो गोनां जायो। पुलिसनि लावथि सिबनायाव गोबां फरायसाफोरा जोखोम जायो। गोब्राब जोखोम जानाय फरायसाफोरखौ GMCHआव थिसननाय जायो। मख'नो गोनांदि कटन मुलुगसोलोंसालिनि जेनेरेल इलेक्शना थांनाय 4 जानुवारि खालि जालाङो आरो मैया बिनि फिथाइखौ फोसावो। अभिषेक महन्तआ गाहाय नेहाथारि महरै आरो आफादगिरि महरै नियरडेकाया देरहायो। मोनसे दुखुनांथाव रादाब। आलादा रायजो बड'लेण्ड दाबिजों हाग्रायाव सोमावसारनाय चिरां जिल्लानि बारग' NDPआ रुंसारि। चिरां जिल्लानि गरुफासा हालामनि खासिबारि गामिनि बारग' NDP आकबर बसुमतारिया थांनाय हराव रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला आकबर बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैसोना दंमोन। बिथाङा आलादा रायजो बड'लेण्ड दाबिजों हाग्रायाव सोमावसारदोंमोन, नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा बारग' NDPफोरनो होनाय सरखारनिफ्राय 4 लाख रांखौबो मोननो हायासै। मख'नो गोनांदि सिगांनि समाव बिथांनि न'खरावनो आर्मिफोरजों बिथांनि फंबायाबो गावथारजायो। बयनिख्रुइबो दुखुनांथावसिन बाथ्राया बिसोरहा न'खराव बे सासेल' न'खर सालायग्रामोन। आसामाव सफैबाय गिख्रंथाव बेराम अमिक्रनआ। आसामाव अमिक्रननि गिबि केस मोननाय जादों। साउदी आराबियानिफ्राय फैनाय सासे सुबुंनि देहायाव बे गिख्रंथाव बेरामखौ मोननाय जादों। हजाइ जिल्लानि 35 बोसोर बैसोनि सुबुंनि देहायाव अमिक्रन पजिटिभ मोननाय जादों। मख'नो गोनांदि COVID-19नि पजिटिभ केसआबो रायजोआव बांबोनो हमदों। नाथाय मैया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोआव लकडाउन जानाय नङा होनना रोखा बुंथिदों। उदालगुरियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव था आलु जानानै सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो सानैखौ देहा फाहामसालियाव थिसनो। फेरगावनि आत्तरिखात साहा बागानाव हाग्रानि सिनाय मोनै था आलु जानानै सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो सानैखौ देहा फाहामसालियाव थिसनो। थैनाय सुबुंखौ 70 बोसोर बैसोनि सुकसन कासिम होनना सिनायथिनाय जादों आरो गौमती कासिम आरो पल कुलदीप मुंनि सानै सुबुंखौ देहा फाहामसालियाव थिसनो। मिथिनो मोननाय बादिब्ला राम कासिम मुंनि सासे सुबुङा आत्तरिखात डेली बाजारनिफ्राय सासे फालांगिनिफ्राय सिनाय मोनै था आलुखौ बायना लाबोयो। लाबोनानै हराव संनानै जायो, जायनि उनाव फुङाव सुकसन कासिमनि थैनाय खौरांखौ गामिनि रायजोफोरा मोनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।